खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो बड' जबनि स्ल'आव बरायबाय आरो दिनैनि बे मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय जाबाय। लोगोफोर जोंहा स्टाफ सिलेक्शन कमिशननिफ्राय साख्रि ओंखारना फैदों। बे साख्रिनि बागैनो आं नोंथांमोननो खोन्थानो सानदों। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय आरो आं नोंथांमोनसिम मोनसेल' रिक्वेस्ट खालामो नोंथांमोना सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबा अननानै बड' जब निउस चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे बेल आइकनखौ दाबायना लाबानो जाबाय सानफ्रामबो नोंथांमोना आपडेटखौ मोनबाय थानो थाखाय। जोंहा लोगोफोर बे स्टाफ सिलेक्शन कमिशननिफ्राय फैनाय नटिसआ जोंहा मैया ओंखारना फैदों 6 नभेम्बर खालि जोंहा बे नटिफिकेशना ओंखारना फैदों लोगोफोर। बे नटिसआनो जाहैबाय जोंहा लोगोफोर कम्बाइन्ड हायार सेकेन्डारि 10+2 लेभेल एग्जामिनेशन 2020। बे जोंहा लोगोफोर कम्बाइन्ड हायार सेकेन्डारि 10+2 लेभेलनि एग्जामिनेशना बोसोरसेयाव खेनसे जायो। देग्लायनि बे 2020नि नटिफिकेशनाबो दा ओंखारबाय। जोंहा लोगोफोर अनलाइन एप्लाइ सोलिगोननो 6 नभेम्बरनिफ्राय। मा होनदों जोंहा अनलाइन एप्लाइ मैयानिफ्रायनो सोलिखाबाय ओमफ्राय जोंहा अनलाइन एप्लाइनि लास्ट डेटआ जाहैबाय 15 डिसेम्बराव जोबफैगोननो बे कम्बाइन्ड हायार सेकेन्डारि एग्जामिनेशन 10+2निया। बेहाय आरो माखासे डिटेल्सबो होनाय दंखायो जोंहा अनलाइन एप्लिकेशन जेनेबा एप्लाइ खालामनानै अनलाइन खालामखांनायनि उनाव जोंहा पेमेन्ट खालामनायनि लास्ट डेटआबो 15आवनो होदों। नैबे होनदों मेकिं पेमेन्ट 17आव आरो 17 डिसेम्बराव जोंहा अनलाइन पेमेन्टआ होनांगोननो जायफोर बिथांमोना माने जेनेरेल बिथांमोननि थाखायसो पेमेन्टआ जायफोर बिथांमोना SC ST बिथांमोनाथ' फिसखौनो होखानाङा। बे होनाय दं आरो बेखौनो जेनेबा पेमेन्टआ माला जागोन आरो एग्जामाबो होनाय दङ जोंहा एग्जामनि शिड्युला जाहैबाय माबायाव जाहैगोन आरो 12/4/2021 जाहैगोन आरो मार्चआव जाहैगोन होनदों एप्रिलाव जागोन एप्रिल 12निफ्राय जागोन होनदों एप्रिल 12निफ्राय नैबे 27नि गेजेराव जागोन आरो एप्रिल 12निफ्राय जागायनानै जायखिजाया 27 एप्रिलनि गेजेराव जोंहा माबाया एग्जामा जाहैगोन आरो कम्पिउटार बेस एग्जामा। बे आं नोंथांमोननो दायो खोन्थाखाबाय अनलाइन एप्लाइ जोंहा मैयानिफ्राय सोलिबाय 6 नभेम्बरनिफ्राय लास्ट डेटआ जाहैबाय एप्लाइ अनलाइननिया 15 डिसेम्बराव। ओमफ्राय जोंहा लोगोफोर पेमेन्ट खालामनांगौनि गोनांथि गैया जों बर'फोरनि थाखाय ST SC बिथांमोना जेबो फिस होनांगौनि गोनांथि गैया अनलाइननि फ्रियैनो अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन। ओमफ्राय एग्जामनि डेटआ जाहैबाय 12/04/2021 मा होनदों जानुवारि फेब्रुवारि मार्च एप्रिलाव जाहैगोन आरो 12 थारिखआव एप्रिलनि 12निफ्राय जागायनानै 27 एप्रिलनि गेजेराव जोबहैगोन होनदों 2020आव एग्जामा कम्पिउटार बेस जागोन। दायो बेहाय जोंहा सेलारिखौबो मेनसन खालामनाय दंखायो लोगोफोर नै पे स्केल होदों। फार्स्ट नाम्बार पस्टनि जागोन जोंहा लवार डिभिजन क्लार्क जायखौ सर्ट फर्मआव LDSबो होननानै बुङो जायखौ जुनियर सेक्रेटारि एसिस्टेन्ट होननानै बुङो। लवार डिभिजन क्लार्क एबा जुनियर सेक्रेटारियेट एसिस्टेन्ट साख्रिखौ नोंथांमोना एप्लाइ खालामबाय जेनेबा जुदि साख्रिखौ नोंथांमोना मोननो हायोबा सेलारिखौ नोंथांमोना अब्ला मोननो हागोननो 19,900निफ्राय जागायनानै 63,200सिम जाहैगोननो सेलारिया। ओमफ्राय नैबे सेकेन्ड नाम्बार पस्टनि नामा पस्टेल एसिस्टेन्ट सर्टिं एसिस्टेन्ट बेबो बुंनो हायो जायखिजाया मोननैयाव जायखिजाया मोनसेयानो आरो जेनेबा पस्टेल एसिस्टेन्टखौबो जोङो सर्टिं एसिस्टेन्टबो बुंनो हायो। बेनि थाखाय जोंहा सेलारिया दङ 25,000निफ्राय जागायनानै 81,100सिम जाहैगोन आरो 25,500निफ्राय जागायनानै 81,100सिम जाहैगोन सेलारिया बारायलांगोन। ओमफ्राय जोंहा 3 नाम्बार पस्टनि नामा जाहैबाय डाटा एन्ट्रि अपारेटर जायखौ सर्ट फर्मआव DEO बुङो। ओमफ्राय बे सेलारिखौ मेनसन खालामदों 25,500निफ्राय जागायनानै 81,100सिम जाहैगोन सेलारिया। ओमफ्राय जोंहा 4 नाम्बाराव पस्टआवबो दङ बेहाय डाटा एन्ट्रि अपारेटर जायखौ ग्रेड A होनना बुङो पे लेभेल 4नि जायो नोंथांमोना सेलारिखौ मोनगोन 25,500निफ्राय 81,100सिम। दा भेकेन्सिया जोंहा गोबां दङ लोगोफोर बे भेकेन्सिया खैजन लागोन मानसिखौ बेखौ जेबो मेनसन खालामाखै जायखिजाया बेरोजमार जेनेबा गोबां दं आरो भेकेन्सिया। बेहाय आरो जोंहा होखादों लोगोफोर बे माखासे डिटेल्स दङ रिजार्भेसननि थाखाय माबा मोनसे डिसेबिलिटि दं नामा बेफोरखौ बे होनदों। आं नोंथांमोननो दायो खोन्थानोसै मा जेनेबा बेहाय नै लवार डिभिजन क्लार्कआव नोंथांमोना माबाफोर डिसेबिलिटि PWD केन्डिडेटफोरनि थाखाय गासिबो बेहाय माने डिटेल्स होनाय दं आरो जेनेबा जायफोर बिथांमोना PWD बिलं खालामो एबा डिसेबिलिटि दङ बिथांमोना बेफोरखौ नायजोबबानो जाबाय। दायो आं नोंथांमोननो खोन्थानोसै बे नेसनेलिटि माबोरै एप्लाइ खालामनो हागोन। नेसनेलिटियाथ' जोंहा इण्डियानि सिङाव थानाय एप्लाइ खालामनो हागोन आसामनि सिङाव थानाय एप्लाइ खालामनो हागोन अल इण्डियानि साख्रि नालाय बियो। बेहाय एजनि लिमिटखौ होनाय दङ जेरै 18 बोसोर जानायनिफ्राय 22 बोसोरनि सिङाव थानाय गासिबो केन्डिडेटफ्रानो बे साख्रिखौ एप्लाइ खालामनो हागोन नोंथांमोना जायफोर बिथांमोना 18 बोसोर जाबाय बिनिफ्राय। आरो बेहाय केटेगरिबो होनाय दङ एजनि रिलिजन होनाय दङ SC STनि थाखाय 5 इयार्स होनाय दङ एज रिलिजना ओमफ्राय OBCनि थाखाय 3 इयार्स होनाय दङ। गोबां दं आरो एज रिलिजनखौ नोंथांमोना नायनो हागोन। दायो आं नोंथांमोननो खोन्थानोसै बेहाय माखासे एक्सप्लेनेसनबो गासिबो डिटेल्स बाय डिटेल्स होनाय दंखायो लोगोफोर नोंथांमोना नायजोबनो हागोन।
बे नटिफिकेशननि लिंकखौ आं भिडिअनि डिसक्रिप्शनाव होनानै दोनखादों नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिप्शनाव अननानै बेखौ थांनानै डाउनलड खालामना लाबानो जाबाय आरो आं अनलाइन एप्लाइनि लिंकखौबो होनानै दोनखादों नोंथांमोना जुदि एप्लाइ अनलाइन खालामनो रोङाबा नोंथांमोना आंनि बे भिडिअनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन आं एप्लाइ खालामनानै नोंथांमोना भिडिअ एप्लाइ माने अनलाइन एप्लाइ खालामनानै नोंथांमोनो खोन्थागोन आरो स्टेप बाय स्टेपै बेनिखायनो चेनेलाव गोदानै फैदोंबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय बै हाउ टु एप्लाइआव नुदों नोंथांमोनहा नैबे अफिसियेल वेबसाइटआव थांनो नांगोन अनलाइन एप्लाइ खालामनो थाखाय ssc.nic.in बे नोंथांमोना थांनानै अनलाइन एप्लाइ खालामहैनांगोन ना बेनिफ्राय आरो डकुमेन्ट्सनि साइजखौबो होनाय दंखायो नैबे जानांगोन डकुमेन्ट्सनि साइजआ 20 KB निफ्राय 50 KB नि गेजेराव जानांगोन डकुमेन्ट्सफोरा अब्लासो नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन डकुमेन्ट्सफोरखौ नोंथांमोना रिसार्च खालामबानो जाबाय नङाबा डकुमेन्ट्सफ्रा आपल'ड जानाय नङा बे होनखादों लास्ट डेटआथ' जाहैबाय 15 डिसेम्बराव जोबहैगोन जोंहा लास्ट डेटआ आरो एप्लिकेशन फिसआ जायफोर बिथांमोना जेनेरेल बिथांमोनाथ' होखानांगोन 100 रुपिस अनलाइन एप्लाइ खालामनाय समाव पेमेन्ट खालामनांगोन ओमफ्राय जायफोर बिथांमोना वुमेन केन्डिडेट्स जायफोर बिथांमोना शिड्युल कास्ट शिड्युल ट्राइबेल बिथांमोनाथ' फिस होनांगौनि गोनांथि गैया पार्सन विथ डिसेबिलिटि एक्स सार्भिसमेन बिथांमोना जेबो फिस होनांगौनि गोनांथि गैला अनलाइन एप्लाइ खालामनाय समाव बेनोमोन लोगोफोर नोंथांमोना आं दायो खोन्थाजोब्बाय ओमफ्राय एग्जाम सेन्टारफोरखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामनांगोन एग्जाम सेन्टारखौ सेलेक्ट खालामनाया नोंथांमोना गुवाहाटि दङ जोंहा एग्जाम सेन्टारा गुवाहाटियाव जागोन दिसपुर डिब्रुगड़आव दङ जरहाटआव दङ जोंना एग्जाम सेन्टारा ओमफ्राय नैबे इटानगर बेनो जाबाय जोंनि माखासे एग्जाम सेन्टारा लोगोफोर नोंथांमोना बेखौ सेलेक्ट खालामनांगोन अनलाइन एप्लाइ खालामनाय समाव दायो आं नोंथांमोननो खोन्थाजोब्बाय लोगोफोर मारै जागोन आरो जोंहा सेलेक्सनाथ' होनखादों आं फार्स्टआव मा जागोन जोंहा कम्पिउटार बेस्ड टेस्ट एग्जाम जागोन फार्स्टआव कम्पिउटार अनलाइन एग्जाम जागोन बेनिफ्राय बेहाय होनदों आरो टाइपिं टेस्टबो लानाय जागोन होनदों टाइप खालामनाय स्किल टेस्ट बे आरो साबजेक्टखौबो मेनसन खालामखादों जोंहा साबजेक्टआ गासै मोनब्रै जागोन लोगोफोर फार्स्टआव इंलिश लेंगुवेज बे बेसिक नलेज सोंगोन ओमफ्राय जेनेरेल इन्टेलिजेन्स एग्जामा अनलाइनाव आरो जेनेबा ओमफ्राय 3 नाम्बाराव दङ क्वान्टिटेटिभ एप्टिट्युड बेसिक आर्थमेटिक स्किल होनना बुङो जेनेरेल एवारनेस बे मोनब्रै साबजेक्टनि जोंहा एग्जाम जागोन ना गासै जोंहा मिनिट्सखौ मोनगोन 60 मिनिट्स मोनगोन ओमफ्राय 80 मिनिट्स केन्डिडेट्स प्रिसक्राइब 60 मिनिट्स मोनगोन आरो जोंहा लोगोफोर बे एग्जामखौ होनो थाखाय दायो नोंथांमोना आं खोन्थाजोब्बाय लोगोफोर माबोरै नोंथांमोना जेनेबा सोरबायदि केन्डिडेट एप्लाइ खालामनो हागोन आरो बैसोखौबो खोन्थाखाबाय अनलाइन एप्लाइ जोंहा मैयानिफ्राय सोलिदों 6 नभेम्बरनिफ्राय ओमफ्राय लास्ट डेटआ जाहैबाय 15 डिसेम्बराव जोबहैगोन नोंथांमोना सोरबाफोर जुदि हायार सेकेन्डारि पास जानानै दङबा नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामबानो जाबाय आरो नोंथांमोना अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय आं नोंथांमोननो अनलाइन एप्लाइ खालामनो दिन्थिगोन स्टेप बाय स्टेप गोजोन्थों लोगोफोर बेनोमोन दिनैनि थाखाय गोजोन्थों